माने गासिबनिबो कारनै मावना होदो आरो मानसिया मावथिनोबो मोनजागोन नङा नोंहानि माखा रागा जोंबाबो हर गेजेर मानि बन सिननांगौ माने आं हालालै बावगारदो आङो सोरबा माने हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआव गोसो गोरबोजों खुलुमनाय बावहरनाय थाबाय नोंथांमोननि गेजेराव ओमफ्राय दिनैनि ब्लगा स्टार्ट जालायबाय दिनै माने 3 days जाबाय आरो जोङो सानाखैमोन दि बेफोरबादि एसेबां दिन जालांगोन होननानै सानसेनि थाखाय फैदोंमोन सानसेखौबो जों एडजास्ट खालामनो हायोमोन नाथाय दिनै 3 daysआव आगान होबाय आरो जोङो माने खस्थ'खौ दासो मिथिबाय आरो फार्स्ट टाइम आरो जिबनाव बानायखालाबो मोनलायलांदो आरो ओरैबादि खस्थ' थेवब्लाबो नोंथांमोना हेफाजाब होनांसिगोन नोंथांमोननि अननायखौ बोर सास्रिनायखौ लाइक आरो शेयारनि गेजेरजों बावहरथारनांगोन दे 3 daysनि जाहोनानो जाबाय आइ ओमफ्राय मा 3 daysनि जाहोनानो जाबाय आइ बिमा गंगा देबिनि दा आइ बिमा गंगा देबियाबो बारलाबगासे फैनानै एसे स्रां जालायबाय आरो दायो जोङो ओमफ्राय कस्टिउम चेन्ज खालामनायाव मुखुब जालायबाय फारसेथिं गांगादब्बानि बुख्रा महरखौ इसे थालायनानै आयु सबाय खिफोरखौ एसे खोमादो आरो ओजोंहाय मेकआप आर्टिस्ट दङ बिथां सानस्रि ब्रह्म ओमफ्राय ना बादायलायनाया समाया जादों आया नङा मा समायलाय आरो नों आंनि खाथियाव थानोनो समायखाया आं जा बिउटिफुल नों जाबाय आंनि खाथियाव थानो समाय आं हालालै बावगारदो आङो सोरबा माने जोंहा सानस्रि ब्रह्म आंनि लोगो बिथांजो बिलोगो दा बिथांनि चेनेलखौ बयबो सोंहरबाय दं आरो सानस्रिनि इउटुब चेनेल सोंहरबाय दं नोंनो खिथाना ला चेनेल दङमोन आंहा इनिफ्राय होला आङो माने जिखिसे खिथादो इनिफ्राय आंनि इउटुब चेनेलनि नामा एस ब्रह्म ओमफ्राय इनिफ्राय फेसबुकनिया गोमसार ब्रह्म इन्स्टाग्रामा सानस्रियानो खोमालै आं इन्स्टाग्रामखौ दांबाङा गावनिखौनो मिथिया दे जिखिजाया सानस्रियानो दे जिखिजाया अरिजिनेल फेसबुकआव बांसिन होयो ओमफ्राय फेसबुकआव गोमसार ब्रह्म आरो नै बिसि फिसाय सानैजों माने बिदिनो कमेडि भिडिअ बानायो आरो एकदमबारे जोंनिख्रुइबो बांसिन इन्टारेस्टिं आरो नोंथांमोना थांनानै नायहैदो आरो गोबाङानो सोंहरबाय थादोंमोन आङो ओमफ्राय खोन्थानो जेनेबा कमेन्टफोराव खोन्थानो सोलाबाखै दा एसे बिजि नालाय ओमफ्राय दा आङो फेस टु फेस मोखांदोनो नै खोन्थाना होबाय आरो बयबो सापर्ट खालामलाय जेनेबा बर'जों बयबो सापर्ट होलायलायनांगोन ओमफ्राय इथिंजाय नै मेकआप सोलिगासिनो नों आरो आंदो माथो क्लसनो हालालै दुखु मोनसै आं बिदि होनबा बाबु आंनि फंबायसो इयो फंबाय बेथ' बिनानावसो मोदोमा गिदिर जादों माथो जादों नाथाय आंनि बिनानावसो इयो मिथिबाय क्लस माबा हौवा हिन्जावखौनो सोलायलायनो होयो बिदि जायाना नों गारनो हागौ नोंनि हौवाखौ आंबोथ' गारनो हानाय नङाना एसे मोजां अन्थाव बाथाव गांगाथबा दैयाव बुगाना थाग्रा आं बोरै गारनो न जारला जागोननाय मानसिफोरदो गाज्रि दा मोनसै मावनाय दांनायजों मुखुब ओमफ्राय ना गाननाय जोमनायफोरा एकदमबारे आलिमिलि जाजोबनानै दंमोन ओमफ्राय सुनोबो मोनाखै फारसे नै फेनावसो लामना होदो ओमफ्राय जोङो टालि टप्ला बान्दिबाय नै माने थांनो एसे रेडि जाबाय आरो नै टालि टप्ला बान्दिबाय इथिंजाबो नै सानस्रिलाङा एकदमबारे गोबांथारमोन मानो होनोब्ला इनिया बांसिन माबादो नालाय जेनेबा गाननाय जोमनाया सोलायजादो बिनि थाखायनो इनाया गोबां लाबजादो आरो ओमफ्राय आंहा आरो लाबाखै खम लाबदों आङो दा जोङो नोंथांमोना नुलांबाय थासिगोन आरो दिनैनि ब्लगखौ ओमफ्राय फारसेथिं केमेरामेनाबो सफैलायबाय ओमफ्राय आरो बोथोरानो हालाय गारलाय जाबाय थादो इथिंजाय नै गासिबो मोनफैबाय आरो फंबायमोना गासिबो मोनफैबाय इथिंजाय नै जेबो नङा दे फंबायाबो मोनफैबाय जेबो नङा दहायनो मोनफैगासिनो मा बुंनो सानो नों दिनै माबोरै बोथोराथ' एसे गाज्रिबो मोजांबो गोनो गोथो जादों आरो बोथोरा ओमफ्राय जोंखौबो एकदमबारे गोनो गोथो खालामबाय दं थेवब्लाबो लासिगोन आरो दिनै लास्ट सुट जानांगोन दिनै न'आव थांसिगोन आरो मोनथामल'सै ना दिनै फोजोबथारनांसिगोन बिराद नायनो एक्साइटेड जाबाय
लोगोफोरा नुखासिगोन नुनायलाय एरैसो जोब्बानो नुसिगोन आरो नेनानै थाथ'दो धैर्य'य कर्म बा जेबो नङा दे मा होनदो नोंनि गैथ'आ दे आगै नों साइज गैयि सिख्लाखौ सोर लानो आं बायदि महर गोसा सिख्ला थासान्दियाव सोरनो मावनाय दांनायजों मुखुब बेसेरा उपाय गैया हनानै याव आलाय सिलाय खालामजोबनानै आंखौ मावनो रागा जाजोब्बाय दे माव बिमा नों मावाबा सोर मावनो मावग्रायाथ' गैखाया क्लस जि बाब्लौ नै गथ'आबो हे बिफा फिसाय खिथारनि इसोर दा मा होनदों बाबु जेबो नङा देखो सनबाय नै आंखौ एकदमबारे इन ममेन्टआव बोरैबा जेबो नङा दे होननायो जि मिनिनो ओंखारगोनलै नोंसोरो खाथियाव होनना होबा दा बुजागोन लुलु खालामबाय थानाया थांनोसै जों दायो थांसै थांसै दिनै मा बेलेग दिसुं देलायनाय आरो बेलेग माबायदि माथो जेरैबो साइसनि एफा लेथ्रा देलायदों होमबाबो बिराद साइस बिउटिफुल ना एकदम खाथियाव थांस'यानो निजो आंनि ना गथ'आबो जा गोलाव थांना ना जारला जागोन बिदि ओरैनो इन्टारेस्टिं आरोना दसे दसे एक बोथोरा बिराद खस्थ' होबाय जोंखो माने नङाबाथ' सानसेयावनो जोबनाय खामानिया जोंना बारे बारे जाफ्लेबाय थानो गोनां जाबाय आरो साथा लाखाना थांनो गोनां जायो बेखौनो गानगोन हा मा न' बोराय नुखादों नायखौ बोरायनो दोनो नुगोन खोमा दे साइकेला साइकेल आनले साइकेल साइकेला साइकेल नांगौमोन ना माल माथा लानानै मुखुब गारि लाबाय बारो स्कुलाव उन्दै गथ'सा होनलाय स्कुटिखौ लाखिया बारयो बिदि लायोमोन गोदो बस्ता गोदो बस्थायासो नों थांमोनदा बस्थादो मोनदो एसे बोरायाव गोलैबाय होमबा नों खमसे खलायोमोन जोङो जागानि थाखायनो माने अ होमबा नोंसो एसे गेदेर ना आंनि एसे गेदेर होमबा दे होमबाबो आंसो गेदेर आरो आं हाबा जाबाय नालाय गेदेर बाजै जोंनियाव गासिबो गिदिरानो गोजा खोमा माबासो मा होनो 25 जाबाय आं बाबु 25 2001 आं 28 नोंलाय थांजायो थांनांगौ बोथोरा जि मोजां जादो आंनो 28 जाना दङ केमेरायाबो जा गिलिरखा नै लानो गोनां जायो नै दिखांनानै मार गिलिरखा गोलैबा थांखाबाय मानसिनिख्रुइबो बांसिन दाम हिनजाव दोबजागोन नों इदि डायलगखौ होबा मिथिबायना देनाङो ओंखामखौ खुरदो बन सिनगोन रागाखौ थामाय होनो थाखाय बन सिननायानो बेस्ट अपसन दिनै साला मैगं गैया मा गैया अबाव थाना थायामोन नोंलाय जेबो नङा दे दाउ सोबा जाखाबाय सोबा जाखाबाय माने रागा जोंबाबो हर गेजेर मानि बन सिननांगौ माने एसे मा होनो बेनो रागाया माने खामायलाङो सलिउसन बेस्ट सलिउसन होखायो आरो मानसिया एकदमबारे मानसिया बिराद रागा जोङोबाथाय बन सिनना होनांगौ जायो दे खामानियाबो एरबाय रागायाबो थाबायलांबाय इदि आरोना माने जोख्रुब बुख्रुब खालामनाङा इदि होननानै फोरमायदो बिथां फंबाय जेबो नङा देया रेडि ना रेडि नेक्लेसआ दिनना जोख्लायनो मोनलायसिगोन आं ब्लेक डायमन्डआ होनदो आं जोख्लायनो मोनलायसिगोन सोरखो जोख्लायना मानसिखौनो खद होनना दिनैखो खानाया जालायबाय ओमफ्राय आंनि फिसायखौ दा बुगोना नां जेयानो जाया मानो बे आंनि फिसाय खानाय बोखांलायबाय नोंसोरनि हो खानायखौ बोखांलायबाय इ टावाराव मार बोयो ओइनो मानसिनि थैगोनबो दै दा खानायदो मिथिगौ आंनि हाया आंनिया स्ट्रं हाया जायो ओइनो मालायखौ होनदो ओइनो नोंनिया जायाखै आंना स्टाफनियाव जाबाय आंनियाबो जाया सियालनि हाबा एकदमबारे डिस्टार्बथारलै अखाया गारथारला माने दुंलाय माबालाय जाबाय थाबाय डिस्टार्बनो उपाय गैया नेगासिनो आङो
बाजुबाय न'खौ गोसोखांजोब्बाय कैमरामैन फोकस करो सियालनि हाबा गाय सियालनि हाबा एकदमबारे डिस्टार्ब थारलै अखाया गारथारला माने दुंलाय माबालाय जाबाय थाबाय डिस्टार्बनो उपाय गैया नेगासिनो आङो बाजुबाय न'खौ गोसोखांजोब्बाय कैमरामैन फोकस करो जोंना मोनसे सुदा जोबलायबाय आरो बिराद खस्थ' आरो आंनिया मा खस्थ' जाखादों आंनिया ओमफ्राय नै किटिया माय गड मा संलायखोथाय गना खाना हारसिंनो खस्थ' खालामगासिनो नै खस्थ' खालामगासिनो बेसेरा माने इदि मावथि नोङो आया मावथि नङा मोनजागोन मावथि नङाबा मोनजागोन खुदुमद' खुदुमाखै माबा एलबामाव नुगोन आरो खुदुमाखै थ' आं नुवाखै आं नायनो सोलाबाखै आंना मैयानो जोब्बाय नालाय खुदुमाखै डन्ट टाच होननाय जायो मोनसे होनलाय टाच गैया मा खालामनाय आयौ गोलोमफोराव जोब्बाय दिस' जेबो मार खस्थ' खिन्थु बानायला मोनखाबाय दा खिन्थु मा खस्थ' आंना अयनाय हाथायनि थाखाय खस्थ' जादों हाथाया ओरै थाबाय थानो गोनां जादों ना आरो माबा आयदा मोनबाखैना बारा मिथियाना एबारसो फार्स्ट टाइम नालाय उनाव मिथिसिगोन एबार मिथिसिगोन आरो बानायगोन जेनेबा जोंथ' भिडिअ बानायग्रा नालाय जेनेबा जों बानायलांबाय थागोन बर' हारिनि थाखाय जेनेबा जों बानायलांबायानो थाखागोन गारा मामब्रुं ब्रुंनो रायलायनाया समायथार खोमा दालि खारै गेस्टिक जानायनि नामा मार गोथाव सङो किटिया दहायबो मैयाथ' जानो हायाखैमोन मेंनायदो ओमफ्राय दिनै फुङाव मार फुस्था जाखादों अमा बेदरदो वाबदो ओंखाम लाफेरा नङाबा लायानो आङो इज्रिनासो दोनो हटेलाव दाखालिनो आं हटेलाव जाहैनायाव माने गोथाव मोनाखै बेनि थाखायनो आङो न'आवनो खस्थ' खालामना संसिगोन इमान घन्टा लादो फैसायाबा थांबाय ख्र' इमान घन्टा लानानै गुदुं खालामना होफैनांगौमोन ना मार दुखु मोनदों आंखो खस्थ' मोनदोंना जोङो फैसा होनानै जेनेबा मोजां मोनजानांगौ जानाय लोंनायाथ' मोजाङानोमोन गुदुं होफैयासैना मार बोरैबा मोनदों फुदुंब्रबनानैबाबो लेटखौनो जा 1-2 मिनिट जोङो नेखादों आरो नेदो मार गोबाव खान्थि मोनासै ओंखायनो आङो उखैनायखौसो जादो नोंबो मैयायो ओंखायनो आं जिगिते गैया न'आवनो संसिगोन आरो खस्थ'बाबो होननानै ओंखायनोथ' फैसाया एखेसो थांगोन बिदि जायो एसेबाबो खम थाङो ओमफ्राय आरो बेदरखौबो बुरजा मोनजायो हटेलाव आरो एसेसो मोनजायोना बिजनेस नालाय जेबो नङा जिखिनि होदो इखिनिखौल' जाबाय न'आवबा आरो लालाय जालाय जाबाय हाजासे शुटिंआव थांनो रेडि जालायबाय नेक्स्ट लकेसनाव फारसेथिं माइ गायगासिनो दं संसेरलानि खाथियाव गारियाबो नारलायनो गोनांसो जादों फाइनालि आंनि पार्टआ जोब्बाय ओमफ्राय पार्ट जोबनायजों लोगोसे थरायना आंगिया मा दानबाय दङ एकदमबारे माने गासिबनिबो कारनै मावना होदो आरो मानसिया आंगिबाबो मानसिया मावनायाव मोजां ओमफ्राय जानो नेगासिनो आनै नै दे आंगि होख्लाय मानसियाथ' मावनायाव थिगैनो दंमोन र' गोसथोग्रायासो मानथोआखै आखाइ हरनाङा जलांगोन आखाइया आं गिसियो खमिथिया मोनसे थां जालाय दिनै शुटिं खालामनायाव खान्थाल जानायनि मजायानो बेलेग जायो मिथिगौ गोदैथार दे जा दे उर्बिखौ इंलिसाव मा बुङो खोन्थालाय खनसे मार दोदो मुगासि मोनलायबाय जि दोदो उन्दुदो ओमफ्राय सिमां नुदो सिमाङाबो मा शुटिंनिसो उन्दुनो हायाखै होनलाय नुबा
उन्दुनो हायाखै मबा आंखौ गालांनाय नोंसोर थांग्रोनाय अ नोंखौ गालांदो नालाय न'आव ओंखाम ओंख्रि संनो माने शुटिंआ फाइनालि जोंना जोब्बाय ओमफ्राय बिराद गोजोनबाय आरो आं जोबनानै बिराद खस्थ' अ बैनो खासेया बोरैबा जाजोब्बाय आरो लेंग्राबो जाबाय दे फिस्लायना गोलैदो गाहामैनो मोनथो गाहामैनो गोलैदो लेंग्रासो जाबाय आं हालादे फट' लादि ओमफ्राय ना फाइनालि जोब्बाय नै मेंजोब्बाय माबोरै मोनखो थाजिम फंबाय एकदम एनार्जिया गैला दिनै लास्ट आरो जोब्बाय सानथाम शुटिं लाबाय देमालि मार खस्थ' इथ' बांसिनसो खस्थ' हाब्रु दैब्रु हाबसोमजोबनांगौ जेरावबाबो हाबनांगौ आङो उपाय गैया बिदिनोसै आरो आं माने खान्थाल जानो होननानै खान्थाल दानदोंमोन ओमफ्राय खान्थालखौ आधा खिस्रा दाननानै बेलेगफोरासो जाजोब्बाय आरो ओमफ्राय आं मोनजायाखैनो मार दुखु नै इखौ आं जाफिनगोन आरो दायो माबोरै मोनखो आरो जोब्बाय थाबैनो नुनो मोनगोन 10 दिन बा 15 दिननि गेजेरावनो नेबाय था दसे 15 दिन होननानै नों मिथिगौ आरो माला जेनेबा रिलिज जागोन मिथिया दा नै बसआसो मिथिसिगौ लेंग्राबो जाबाय मानसिया नै खिथि नै दोलाबाय आरो ना एकदमबारे नै आथिङावबो दोलाबाय नोंथांमोनासो मिथिसिगौ आरो दा सापर्ट खालामथारनांगोन जोंखौ गन्थंखैबो थै गजोबलांबाय फिस्लायनानै मार खस्थ' मोजांसो गैला मेंनानै फेनाय बायदि जाजोबबाय मार इथ' बांसिन ना इनिसो सुट जोंथ' नायबायसोमोन मार खिथले इनि दोलाजोबदो जोब्बाय आरो दायो फ्रेस जाना लानोसै ओमफ्राय ओंखाम जानोसै ओमफ्राय गयिं टु हम शुटिंआथ' जोब्बाय बर्तमान एकदमबारे फाइनालि जोबमारबाय आरो इनिफ्राय दाबो माने ओंखाम जाथ'नो मोनाखै 5ता जाबाय बेलासिनि 5ता ओमफ्राय नैखिजा जोबनायनि माने मोसादो आरो नै इखिजा सल' खनग्रा इखिजा जोबनायनि मोसादो जोबनायनि इन्टारेस्टआव बाल्लाबगासिनो मोसाबाय आरो थरनामोना नामा ओंखाम जानोसै मेंजोब्बाय गासैबो दुगैदो आंथ' दहायनो दुखादो नोंसोरसो आंना दहायनो फिसा क्लिप दंमोन दिनैबो ओमफ्राय इयाव जोबनानै गैया साफा आंबो दानि जाबाय दाननाबो होआ दानि जाहोदों आङो इमानदोंमोन नोंनि सिगाङाव खान्थालखौ मानदोंमोन इयो जानो हाखै नों माथो जानो हाखै थरनाखौ ओरै हमनाय दं मोनसे आं दाना जानो सोलाबा आं दाना होनो सोलाबा होननानै नों दाना जायोबा जा होननानै ओरै हमनाय दं हरनायखौ गावखौ सिवनाय दं बेयाव ओरैनो गोजा जायाखै थैया बिराद खुसिमबा जोबनायनि सिनाय बायदि खान्थि मोनदों जिखुनु 10 दिन 15 दिननि गेजेराव फैगोन आरामसे जों एनाउन्स खालामखागोन रायलायखाबाय नोंसोरबो ब्लगाव एनाउन्स खालामदो जों ब्लगाव एनाउन्स खालामसै माबाखौ इडिटफोराव जाजोबो मार नेनानै थादो दे ट्रेलार मोनसे दिहुननोसै रिलिज खालामग्रोनोसै अननाय होनांगोन अननाय मोजां मोननाय होथारनांगोन आरो रायजोफोरा नोंसोरनि रिकुवेस्टआवसो बानायदो जोङो नोंसोरनि रिकुवेस्ट फैबाय थादोंमोन नालाय एलबाम बानाय मोनसे जमानो होननानै बानायबाय दिनै जोङो बेनिफ्राय खस्थ'खौबो बानायबाय जों नोंसोरनि थाखाय आखायाव नोंसोरनिसो दाथ' जों जरानैल' दं जरासेया उन्दुना दं मेंनानै बिराद मेंदो इसोरबो उन्दुना दं माने ओंखायनोथ' डिस्टार्ब होआखै जों उन्दुना थासै जाबाय ओंखाम जानोसै बा फ्रेस जानासो ओरैबादि खान्थि मोनबाय बरिया साफा मोनखादो आरो मोखांखौ दुगैनानै इथिंजाय माने जानाय लोंनाय सोलिबाय शुटिं जोब्बाय नालाय मा जाखो सेरेब ओमफ्राय अमा बेदर ओंखाम दालि इफोरबायदि आरोना किटियानो हारसिंनो संजोबदो नै जाबाय राहुल फंबायाबो जाबाय थाजिम फंबायाबो जाबाय सिबुजित फंबायाबो जाबाय रिभिउ जाबाय ओरैहाय जेबो नङा दे फंबायाबो जाबाय गांगा टुप्पायाबो जाबाय सिंहआबो जाबाय ओमफ्राय माबोरै मोनखो नोंसोरो जानानै जुलि जाबाय नालाय आं देरसिन बाबु अयनाय मोसौ गोथै बुंबायलै अरिजिनेल जायगायावनो गाब्र'हैदोंमोन जोंना हिनजाव मोननाय नङा गोदोर खालामना लाबाय थाबा निजेखौनो माखौ उन्दैसो होननांगौनो मा आंनि गेदेरबाथ' अयनाय गेदेर सानगोन नोंखौ आं ओरैबाबो बुरि होनखायो थिगैनोसो नोङो माबा
बायल' बेबेयावसो हाबा जादों नोङो हमजागोनसो नोङो बेनो बिनि जोबथि दिन्थिहरा बेयावनो थुंगेनाय जाबाय दायो मानसिफोरा थांनो लाहार फाहार राहुल फंबायाबो थांनोसै नोंनि नामखौ दाबो मिथियाखै आं जेबो नङा दे नङा डेनियेल वाव बिउटिफुल नेम थांजोबांसै नोंबो थांसै नामा आं थांजोबा काराव गाखोनानै गासिबो थांजोबांसैनो नै इथिंजाय थानोसै थाजिम फंबायाबो नै वया मालदारखा मानसिया कारफोरा एकदमबारे डेन्जार थांसै आरो जोब्बायाना जोब्बाय मोजाङै मोजां जोब्बाय माला नुगोन बायदि माथो जोंहा मालिकआ नेक्स्ट रबिबाराव रिलिज होयो बा थाबैनो नुनो मोनसिगोन होमबा नोंथांमोना नेनानै थाथ'दो बाय बाय दे मोजां खालामदो नोंनि सायावसो आरो नोंनि सायावसो दे जोब्बाय मा रबिबारावनो माबानो होदो मार एक्साइटेड जाबायना एक्साइटेडा बायजोबगोन नङाबा बायजोबगोन थाबैनो आंथ' फुल एक्साइटेडखा टिजार होग्रोगोन हा टिजार होग्रोगोन ट्रेलार नङा टिजार ओइनो थांसै जाबो देलायबाय खेथिखौ गारना थांलायथ'नोसै आंखौ इदि स्लिम हरदो आंखौ इदि स्लिम हरनांगौ जाहैबाय नुयो बिफा फिसा नै बिफा फिसा नुखायो बिदिब्ला बाय बाय गुड नाइट सुइट ड्रिम्स गुड मर्निं दे थांलायदो बिदिब्ला बाय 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 खावसे थांलायबाय जोंबो थांसुरलायनोसै दानिया ओइनै सामा थांसै जोंबो दालि थफ्ला लायदो थफ्ला थफ्लि लानानै खोमसि जालायलांबाय थांनोसै जोङो दायो मेंजोब्बायना कार लादो गंसे कार लाबावदो फैसा गैयानो मालदारा ओइनाय मालदारसो लावखाटानि मालदारसो इयो थांसै नांलाय खमलाया जागायनो हमबाय संसाराव हाबफिनसै नालाय थांसैहाय गाखोखानोसै दाना दालि थफ्लायानो बाराद्राय इसर थफ्लायानो मोनसे मोननै मोनथाम ओइनो मोनब्रै मानि जाना मोननैल' बर्थमान ओइनो सिगाङाव मोनसे ओमफ्राय आं मोनसेल' लादो आरो नै जाना मोनब्रै मानि थांसै दाबो थांसै बाय बाय थांसै बाय बाय थादो हेलौ बुधबारै थां खिन्थु थादो बयनिमोन रागान देरखा सिंमोन दोनाखै आं ओरैनो सिंमोन जादों नामा बुधबार थांदो दै बाय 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 थांदो बबेखि लामाया फैजाना गावस्रालायनोसै दायो आयै फिसा उन्दुनो ओंखारबाय उन्दु आइसना थांदो दे जागोन दे थांगोन दे मेंगायनोसै दे थां जाय खैजा थांसै थां नै जायखिजा हाबलांसै